एबा हादरनि गुबुन गुबुन खनायाव थानाय गासैनोबो मोनथिहोनो जोङो दिनैनि हाबाफारिखौ लादों। मानोना 2020 मायथाइनि जिब'दआव गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथानि जोङो मोनसे सागानगिरि आफाद आरो बै समाव सागान होनाय लोगो लोगो भारत हादरनि आरो आसाम हादरनि गुबुन गुबुन ओनसोलनि रायजोफ्रा सानदोंमोन बा दिनैसिमबो साननानै दं जे जोंनि दाबिफ्रा आबुङै जाफुंजोबबाय। जोंनि दाबिफ्रादि आबुं महर मोनाखै एबा जाफुंजोबाखै बेखौ जोङो मुलुग दरबाराव समाजनि गेजेराव जोंहा फोरमायफिननांगौनि मोनसे सम सफैदों। आरो बेनिखायनो जोङो गासैबो रायजो राजाखौ हांख्रायनानै एबा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गं 22 जिल्ला बे गं 22 जिल्लानिबो गोबां बिबानगिरिफ्रा जोंजों दिनैनि नैबे हाबाफारियाव दंफैयो। थ' आङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों जोंनि जि स्ल'गानफोर होनाय बे स्ल'गानफ्राव बयबो बाहागो लानांगोन आरो जोंनि दाबिफोरनि बागै गेबेङै रायजो राजाफ्रा मोनथिलांनांगोन। आरो बिथांमोनहा जुदि फरायसा जोंनि हाबाफारियाव बिथांमोनहा मोसानायनि गेजेरजों जोंजों बाहागो लानो होननानै फैदों।